ओइ खादा मोनखाबाय जोंना लोगोफोर इनविटेसन मा दं नै नायनानै लाखादो दिनैहाय 13 तारिखनि प्रग्रामा नै गाबोनहाथ' फाइनाल जाबाय लास्ट फाइनाल गाबोनहाय दिनै देखायखानोसै मा दं तारिखनि प्रग्राम traditional dance performance by various communities we number of the announcement of the final results 3 number of the cultural performance by renowned invited artists first याव जोबहैगोन गाबोनहाय मोनफैबायानो लोगोफोर नै बावखुंग्रि बिथांजोनि आथिं गुदियाव सफैबाय बिथांजोआनो जाहैबाय बावखुंग्रि देग्लाय एसे महरखौ सोलायहोसिनो गोजौथिं गाखोलांना नायसै गोबां मानसिया बिहिर जाखाबायानो नै दिनैबो गाबोनथ' गिनांखागौसो फुल बावखुंग्रि फेस्टिभेल टुरिज्म डिपार्टमेन्टआबो देग्लाय नै बिदि बानायदों नायनि सिङाव मा दं जेबो गैथ'आनो जाहैबाय टुरिज्म डिपार्टमेन्टनि बियो मा मोनो जोंनि BTC आव रेडि पुरा रेडि जाजोबखाबायानो लोगोफोर चावमिन जानोसै आदा देग्लाय माबायदि देग्लाय साबसिन जागोनदां सेमोनथ' दाबायदि मा मानसि गैयामोन खिन्थु देग्लाय एसे एडभान्स जादों मानसि ओमफ्राय बेसेबांसिम फाननो हाखो गैया दासो बुहुनि ना जाथ'वाखै बोथोरा गाज्रि मोना दहाय बोथोर गाज्रिबाबो मानसिफोर फैदों चावमिना दावदैजों बेसेबां जागोन 100 फुल प्लेट ओमफ्राय माबायालाय एग रल 80 थाखा जागोन ओमफ्राय चिकेन चावमिन 150 थाखा फुल प्लेटआव औ जानानै देखायथारनोसै बेसेबां बरिया बानायदो दे चावमिन दे माबानो बाजै चिकेननिबो मोनसे ओमफ्राय एगनि मोनसे बाजैयानो संदोंना बिराद साफा क्लिनखा नै लोगोफोर जाफैनो हागोन बरिया फार्स्ट मोनजेननायावनो दखाना नै वाह बेलपुरि बेलाय मा होनो बेखौलाय बियो पाव भाजि जागोन बार्गार जागोन ओमफ्राय बेलाय बियोथ' चावमिन बेलाय बे जाबाय चावमिनाव बान्दा कफि गाजर बेलाय मालाय बेलपुरि वाह बरियालै बर'निसो पुरा ओमफ्राय रेस्टुरेन्टनि नामा गाम्बारि सिख्लामोन रेस्टुरेन्टनि नामा गाम्बारि सिख्ला बाप रे बेबायदि सुबिदा होआखै कमिटिया देग्लाय बुंनो होनदोंमोन नालाय थारमाने आं बुंदों रेस्टुरेन्टआथ' जि गाज्रि बुस्थु फाना उन्दैफोरनि बेदर फाननायखौ गावसोर बन्द' खालामो जौ बेदरथ' फाना जों गोदोनिफ्रायनो फानफैखायाखै जोंनिया बे रेस्टुरेन्टनि माखासे आइटेमा उन्दैफोरनिसो जायो नालाय उन्दैफोरनि जेनेबा रल चावमिन बेनिफ्राय बार्गार एग रल प्लेन जायो बेफोर जों गाज्रि बुस्थु नङा जों जेरावबो स्कप मोनखायो बे हिसाबै जों ज' बुस्थु होनाय जादों आरो दा बेसे होनांगौ कमिटियावथ' जों जायगा थुनायाव 1000 लाजेनदों ओमफ्राय उननि खांनायखौथ' गावसोर दा बोथोरखौ नायनानै जायगा थुनायाव 1000 सानथामजों आरो उनाव लागोन जों खिन्थु बोथोरखौ गाज्रिखौ लायाबो जानो हागौ दा जोंनियावबो सेल गैखाया नालाय दा जेरखम जानांगौ जाया आदामोनखौ मानिनांगोन मानसिफ्रा गोजाननिफ्राय उखैनानै फैयो गांनानै फैयो बिसिनाव एसे मोनजागोन अब्लाबो बिथांमोनाबो खस्थ' खालामनानै एसे फाननो हायो आरो बेखौनो कमिटिनो होनांगौ जायो 1000से आरो जोंथ' हरावबो बारहुंखा आरो अखा उन्दुमोनखाया अखा दंदेर गावनि बुस्थुखौ जोथोन खालायनानै जाहाथे बयबो मानसियासो जागोन नालाय जोंथ' साफा दोननांगोन जागोन 1000से खामायनो नोंसोर बेसेबां फाननांगोनब्रा गैयाब्लाबो दा नोङो 100 जेनेबा दा गालामा दखानावथ' 10 थाखा होयो जोंनियाव मथा 30 थाखाखौ हमदो साख्रिखौ दा जोङो 10,000 फाननो हायोबा जोंनाव 3000 फैगोन दा 3000आव जोंहा मावग्रा दङ गेस दङ मावग्रा गेस थाव संख्रि फानलु गारि भाराखौ सानोब्लाथ' एखे जिर' सोनो
अब्लाबो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोनहा नैबे आदामोननि दखानाव फैनानै जाफैदो आरो बिराद मोजां थेंक इउ आदा